खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि फुंजा सरगियारि। आं दा दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों। बै खन्थाइयानो जादों ओइ जोहोलाव। सोर जोहोलावा जोनोम लाफैफिनबावगोन जों बर' हारिनि गेजेराव? सोर खौसे खालामबावगोन जों बर' हारिखौलाय? सोर बड'लेण्डनि सिमां थांखिखौ होसोफिनबावगोन? बर' जोहोलाव जाना मोगथाङाव महर होनो बड'लेण्डनि सिमांखौ गोमालांनाय दिनै बर' जोहोलावफोरनि गोसो गोरबोनिफ्राय बड'लेण्डनि सिमाङा रायजो राजा लाइमोनफोरनि गोसो गोरबोनिफ्राय गोमालांबाय दिनै बड'लेण्डनि सिमाङा। बेसेबांबा जौगानाय बर' हारिया दिनै गाहायाव गोग्लैलांबाय दं। बिमानि राव, बिमानि हांखो दिनै गोमाहां गोमाहां। थेवबो बर'नि दैदेनगिरिफोरा गिनाय गैया आरो साननाय गैया दिनै गोजोन्थों। गिबियावनो गासैनिसिमबो निमाहा बिनाय जाबाय। आंनि आंगोफोरनिसिम गोजोन्थों।